सबसे लासी माने कखा पुलिस नि सागर नेम प्लेट से करे किसिनि क्वेश्चन अखा बर कि बीजेपी नि बर नाकि पुलिस अब किन्तु काइसे क्वेश्चन मार्क बरनि सागर नरक साइ साइ भिडियो नु माने हामबाय बर कक्तमा थुनाय रंग नरक साइमानो त्रिपुरा हास्ते दाबो रों सोलोंनानै जों जानना दुयै जिनि एसएफआई टीएससी रक सालब्रम बरुनो जमा खालाय दं बेखे दिनै अंखा टीचार डे बखबा रोंनाय रंनि साल बरम रमानि साल फियाखबा उ फोरोंनायनि सालाव हास्तेबो जेबाबे टीचार क्राइसिस होय दं फोरोंनाय क्राइसिस होय दं आबनो तुई जों दिनै त्रिपुरा हास्तेनि जुदा जुदा थाइबाय बाक्सा आगरतलाबो कायसा जों लुकुहिम बतनि बिसिन कामकासा कायसा आचुलाय माने पानलाय माने फियाखबा बेलायनो लाचिबा सिंसा बा वानामा सिंसा कक्तमा अंखा उ कायसा सिनि कामकासा लुकु थुमबा कायसा सिनि प्रोटेस्ट रैलियो जेबाबे त्रिपुरा हास्तेनि जे जुट डीजीपी आईपीपी नि जुट हापानो जे पुलिस सिनि एसएफआई नि प्रेसिडेंट कमरेड सुलेमान आलेनि पक्षग बुतक थाय बा बनो आवहायके बनो चक्र मसरफ थाय बनो आतिके टाटा चक्र थाय जीबी हॉस्पिटल जराते बनो एडमिट थायना नाका अब बेलायनो लाचिमा संसाखौ जेटा सिनि त्रिपुरानि लाइबोमा हो आवहाय मांगते नुजायखौ अब तो आबो तर थायमानो बाहायके ओ 4 বছর जराव शुधु दिनै जनरल एरिया सिनिया सेम कंडीशन एडिसी एरिया होबो सिनि उ जे एसएफआई टीयूसी नि चबा नॉट ओनली जनरल बा एडिसी एरिया सो होल त्रिपुरा नि बाबे सिनि पूरा त्रिपुरा हो जे बाबे टीचर नि क्राइसिस आबो सलित आबुनि एगेंस्ट कॉर्पोरेट टीचर नि क्राइसिस सलित पीजीटी तलांगिया तारपरे नि कॉर्पोरेट लैंग्वेज न विद्या जतनि बात फायदा आबो सिनि डेली नो एसएफआई बे टीयूसी नि सिनि चबा प्रोटेस्ट रेली खायनो फेकबा सिनि जे हास्टेलनि जे मिनिस्टार रतन लाल बकी मुक्तरिते थांजा ना पामो तो आबुसो ताबुसो जते सिनायना आबनि बागै सिनि उताव कचां लुकुहिम बा सिनि उचाबा जे चक्र माने एसएफआई नि प्रेसिडेंट ना आबनो सिलायबाय जों खाना आगरतलाबो दामबुरै जराबो जों कायसा प्रोटेस्ट रैली खायनाय गानागनि त्रिपुरा हास्तेनि जुदा जुदा थायबो जों कायसा लुकुहिम बता खायमाने बिसिंतै ओ हास्तेनि बीजेपी आईपीपी नि सरकारनो जों सिसारना मोसुबो जे सिनि एसएफआई टीएसयू नि रोंसुलुंनायनि जों जाननि जबाहो जों ताइबो खायनाय साला क्राक खाय जबा खायनाय आगरतलानि बहुत जगह खायदों आगरतलानि जों सिटी सेंटर नि सिमिनो जों छात्र युवा भवननि सिमिनो रैली खाय माखौ लायनाय बिनिफ्राय आगरतला किटिं लायनो जाबा जों कायसा सभा बा आवहाय खायनानैनो वानस लायदों खरबसक दुखमा कते ताबसो जराते तो एसएफआई नि प्रेसिडेंट सिनि स्टेट प्रेसिडेंट सुलेमान आली बनो कारिबो क्लास 11 नि खरकसा तो बुरै आबनो कारिबो ताय बो सिनि तंगो सिनि सदर एसएफआई नि सेक्रेटारि बिनि साबो एटा कंखा आबनो कारिबो जे पुलिस सबसे लासी माने कखा पुलिस नि सागर नेम प्लेट से करे किसिनि क्वेश्चन अखा बर कि बीजेपी नि बर नाकि पुलिस अब किन्तु कायसे क्वेश्चन मार्क बरनि सागर नरक साइ साइ भिडियो नु माने